लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो मिन्थिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' लोगोफोर बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना भिडिअआ मानि सोमोन्दै मोजाङैनो बुजियो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो गोसो गैया स' बिथांमोनहा नायनानै जानला मोनला कमेन्ट खालामला बायनाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दं अब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना ला दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो दे लोगोफोर भिडिअआ दिनै मानि सायाव जागोन। एक्चुअली लोगोफोर आं दिनै अलंबार फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्ट बेननानै आन्दाराव फैनाय आरो डाइरेक्टर बिथां प्रबेन गयारीनि नाजानायाव जोनोम मोननाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे। ओमफ्राय लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय जोहोलाव जांगिला दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे जोहोलाव जांगिला आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ NFE स्टुडिअ इउटुब चेनेलाव नोंथांमोननिसिम रिलिज खालामना होनाय जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा दासिम जुदि बे जोहोलाव जांगिला आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा नायखांबाय भिडिअआ माबायदि जादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जों बे जोहोलाव जांगिला आबुं बर' सावथुनाव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों अलंबार गयारी बिथांजों लोगोसे पुजा बर' दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे भिडिअआवनो बिथांमोनजों लोगोसे गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर, जेराव जों बे जोहोलाव जांगिला आबुं बर' सावथुनाव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनबावदों प्रबीन गयारी, पाम्पुली गयारी आरो लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे जों गोबां आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबो दे लोगोफोर, मानोना आंबो नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ लाबोबाय थानो हागोन दे लोगोफोर।